एसे dia dustoi. Pindah tangan nih. रायजोनि नारें खमला बादि काश्मीरनि आपेल फिथाइ बादि भुटान रायजोनि नारें खमला बादि काश्मीरनि आपेल फिथाइ बादि जारौ
नोंनि खावलाया जारौ नोंनि खावलाया जारौ नोंनि खावलाया जारौ नोंनि खावलाया भुटान रायजोनि नारें खमला बादि गुफुर हायलोल खानाय रुम्बा आदै मदद गन्थं जंजि गुफुर हायलोल खानाय रुम्बा आदै मदद गन्थं जंजि बुंनानै फोजोबहाया नोंनि महरखौ रावजोंबो रुजुजाया नोंनि महरा गोसो आंनि नोंखौ सानबा